गोबाव जाखाबायमोन अखा हायैया Pare, derecha. Malah hangsat gede nih. Ji moजां मोनखाबाय बिसोरो सानसुनि ओंखाम लोगोफोर ओंखाम जानोसै नै आंहा जोगोनार ओंख्रि ओमफ्राय अमा बेदर ini baru makan deh मैगं खादो मैगं नै लोगोफोर जोंना जारुआ हांसो नेनांदों नै दाख्लै सिला लांबायना नै हांसोफ्रा जि बुरजाखामोन गैला माखासे मानि बेल'सै आरोना हांसो नेनांदों हाय होनलाय हाय होनदोब्रा मैथा बांगाल दासो नायनो मोजां नुदों अखा हानानै सिदोब हाखौ अखा हानानै दासो मोजां नुदों बे सबाय बिमा गायदों आरोना नै ओमफ्राय मैथा बांगाल हाय लोगोफोर बिमाया मैथा बांगाल खानो खिथादों ओमफ्राय खाहैनांसै आरोना दा मोनानि खाजा
ओमफ्राय लोगोफोर मा होनो अखा हानानै दिनै थान्दाथार बोथोरा ओमफ्राय बैसागुआथ' सफैथारबाय नै ओमफ्राय मा होनो गाबोन मोसौ थुखैयो ना मायोनो ओमफ्राय नै जा लाबोखाबाय आरोना नायनो नै मा होनो बेखौ नै लोगोफोर लाबोखाबाय जोंहा बेखौ मा होनोमोनलाय थाराय ना रायदों नैबे थाराय ओमफ्राय नै बिबार बेखौ मा होनोथाय आं नामखौ मिन्थिया ओमफ्राय बे रायदों उखुम लागायो आरोना लोगोफोर बेखौ लेथ्रा जाजोबनानै दंथारो दहाय फुङाव अखा हानाया मैथा बांगाल खायनोसै आरोना आङो लोगोफोर केमेरायानो जाला जाथारबायलै फुनांगौ ने फुनांगौ बिदिखौ फुनसै होनबा मैथा बांगाल लांबा ओरै जानो फुदुं जाबाय आयौ सबायसो खौनो लांफै आइ फुहाय गावबागाव आं फुवाहाय ओरैनोबाथाय जानो सुखुवा आंहा फैखायाना बिनिखौ दोनसै जेबो गैया माइ गायखांजासे जानो अखा हानायखायसो नायनो सुखुबाय जोंनाव थाया नोंसिनावसो थायो हायानो रानख्रावजोब्बायमोन थान्दा जासिगोन दा एसे मोजां जासिगोन एसे नांबावगौमोन आरो अखाया हानो नागिरथारबाय बुरजा हाबावनायमोनबा फुखागोन दा फुबाय आङो दसदालसो थाबानो फंबासो थाबानो मैथा बांगाला मेरलाना मेरलाथ' आरो इयावबो दंबावोसो बैनाबो जा मोजां जाखादों गाव गरम बेनासो गोखै गैलायबावा गोथाव जाथार बैना बायदि बेसेबां जाखो दैलाङाव बेमबाखौ फैबायदां बे गाहायाव थायग्रासो दा गाहायाव थायग्रानि एसे फुबावदोंमोन नोंथां गाहायाव थायग्राथ' आरो सान्दुं नांनायखाय ग्लब बिदैखौसो लोंनो लुगैयो आंहा बेखौ मोनथारो आङो गोखैयानोलायसो बे आनैनि गोखैखौ नै गाबबाय फिसालाया ब्रयलारजों गोथाव जायो बेदरजों गोथाव मोनो आं खानानै गाबोन आङो फुलिखौ लायनो थिनबाय गाबोन जानो थांथाराबा वाव ए लाबोबाय खानानै लाबोबाय ना ब्लि ब्लि नुखायो सायनोसै गोदाय बेखौ सायथ'ला र' सिला सिबसां
हौवानि अमाया गब्बाय ओइ सालि अबाव नांथाखो र' नै फुलावसो नांथारदों दसे हरजागोन मालाय ओइ केन्द्रा थुलुंसिया जा बायबाय जोंना मैया अखा हानानै बारहुंखा बारनानै बायबाय नै फिसा गुवार दंबावोसो दानो सिबखाङा